हेलो गाइस, वेलकम बैक माय यूट्यूब चैनल। और हमारे यहाँ असम में फेस्टिवल मनाया जाता है, वो भोगाली बिहू कहते हैं। बिहू फेस्टिवल मनाया जाता है और हम आप सबको मेरी तरफ से बिहू फेस्टिवल के लिए बहुत बहुत शुभकामनाएं। हैप्पी भोगाली बिहू। और हमारी बोरो भाषा में माघ पर्व कहती है। और आज हम आप लोगों को यही दिखाने वाली हूँ कि बिहू कैसे मनाया जाती है, भोगाली बिहू कैसे मनाया जाती है। हमारे यहाँ तो बोरो लोग फिथा कहते हैं, फिथा को बनाते हैं और खाते हैं। और आज हम यही वीडियो पे आप लोगों को शेयर करने वाली हूँ। तो फ्रेंड्स, आप लोग मेरी वीडियो को अंत तक ज़रूर देखते रहिए और हमारी बोरो का फेस्टिवल कैसे मनाया जाता है और आज हम आप लोगों को शेयर करने वाली हूँ। तो चलो आप लोग देखते रहिए। लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मागो फोरबोनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। हैप्पी मागो। आरो दिनै आरोना दिनैनिफ्रायनो फिथा देखादों नालाय, साननै सिगां 1 तारिखनि साननै सिगां फिथा देखायो नालाय दमासियाव। ओमफ्राय दिनै दमासिनि जोंहाबो फिथा देगोन आरोना लोगोफोर। बेखौनो आं नोंथांमोनजों दिनै भिडिअखौ शेयर खालामसै आरोना, फिथा देनाय सावनायफोरखौनो। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अननानै जोबजासिम नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना। फिथा देनो फैगासिनो जोंहानाव दिंखियाव आरोना। सोरबा दिंखि गैया नालाय जोंहाबो देयाखै, देगोनसो। अब्ला नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। जोंहा फिथा देबाय दमासिनि गुदुं गुदुं सावना जानोसै आरोना लोगोफोर। आइया देदों, आं सालिदों आरोना। नै लोगोफोर, आं सिनि सोदो आरोना, सिनिबो एसे संख्रिबो एसे। ओमफ्राय आं फिथा सावनो लाबाय आखायाव। नायलांबाय थादो लोगोफोर। अब हम पानी डाल दिया और इसको हम हाथों से बनाएंगे। आइया दाना होबाय आरोना, ओमफ्राय आङो सावनोसै। मैंने पूरा राउंड कर दिया और हम अब इसको बनाने वाली हूँ। आंनोबो लाबो गोबां। आमाइनाव बिना। फैसाखौ गाइस, ये है थाओ फिथा। मतलब हमारी बोरो लैंग्वेज में इसको थाओ फिथा कहते हैं, मतलब ऑयल पिठा। और कोई लोग इसको ओनासी भी कहते हैं। गाइस, इसको ओनासी पिठा भी कहते हैं। बारा जासिना उदै सागोन।
साहा लोंनोसै खलासे बरियासे गाइखेरनि सादो सायाबो गोदौबाय हेपि मागो गोजाना गुफुर बरिया कालार रिफेन्डोबाबो बरिया कालार बानायदो आरोना गोबाव एवनानै दोनथ'बा लोगोफोर साया आंहा जाबाय आरोना गाइखेरनि साहा ओमफ्राय दायो आङो फिथाजों लोंनोसै आरोना अब्ला Ini nahor fogla. Riju nalabai goजांनानै साहा लोंनोसै आरोना लोगोफोर आङो Isi ko konti Thao. Thao ko lusle जों जोबबाय आंहा नै सारायाव जोंगोन दा नै लोगोफोर बेदर एवलायनोसै जोंहा मागोनि अमा बेदर गोरान एवनोसै लोगोफोर pork dry pork अभी हम ड्राई पोर्क बनाने वाली वो रेसिपी ड्राई पोर्क हम इसको अभी फ्राई बनाने वाली हूँ बिहू हवा ini kan लोगोफोर फिथा एवखांनानै दायो बेदर एवबाय आरोना सोर लोगोफोर मागो दमासिनि फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर बयनिसिमबो हेपि मागो गाबोन नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो बाय बाय